दासिम मोनसे जोङो जोंनि माखासे फरायनाय खामानिखौ जों मावनो हागोन दिनै गिबियावनो आं बे समाव आफासिखौ हामबाय होयो मानोना दिनैनि साना जोंनि थाखाय मोनसे रंजानायनि सान गोथार जुलिनि सान जोंनिफ्राय नयमिनि थाखाय बे समाव आं आफासिखौ हामबायनायजों लोगोसे बे समाव आं हामबायहोनो गोसो जादों आरो गोसो गोथारै नाजावनो गोसो जायो जे जोंनि उदालगुरिखौ सफैनो हानाय उदालगुरि गामिनि जोंनिनो आरसि मण्डलि अर्थात जोंनि बिहामजोफोरनि न'खरनिफ्राय फैनाय गासै न'खरनिफोर आरो गासै जाथि खुरमाफोरखौहाय आं बे समाव खुलुमनायजों लोगोसे नोंथांनिसिम बे बेलासि समनि हामलायथिखौ बावनाय थाबावबाय आरो आं दानि बे समावहाय खावलायनो गोसो जादों जोंनि मानगोनां प्रसारक लोगोसे जोंहा दङ नासारि मन्दिरनि माखासे लोगोसे दुमब्रुगुरि मन्दिरफ्राव सफैनो हानाय जोंनि प्रसारक फारक बिथांमोना लोगोसे दंखायो दाना आङो बे समावहाय दसे समनि थाखायहाय दुमब्रुगुरि मन्दिरनिफ्राय फैनो हानाय जोंनिनो जाय मानगोनां फालक बिथांखौ आं फंनैसो बे गोदान जुलि लानाय डमिनिक आरो नयमी बे सानैनि सायावहाय फंनैसो बानजायलांनो थाखाय आं खावलायनो थाबाय आरो बिथांमोननिफ्रायनो जोङो जोबथाखौबो लागोन आरो जोबथारनायावहाय जोंनि मानगोनां भारतनि दारै जाय माने बिसनायजोंहाय दिनै दा बेनिफ्राय आं खावलायबाय मानगोनां सफैनो हानाय भारतनिफ्राय फंनैसो आं गिबियावनो इसोरखौ हामबाय होयो समावहाय लोगोसे जोंनि गासैबो आनासुर गामियाव बे न'खरनि जाहा आं सोमोन्दोआव आदा जागोन बाहाय जागोन बेबायदि न'खराव आं फैबाय आरो जोंनि गासै लोगोसे आरो बे समावहाय फैबाय हामबाय होदों आरो लोगोसे बे समावहाय आं हामबाय होनो सानदों जाय जोंनि बे न'खरनि बिगोमा आदा आरो बाजैमोना जोंखौ जिबायदिहाय इसिं खालामबाय खालामबाय आरो बेवहाय जोंखौ आदर खालामबाय आरो जोंनि गासै जानाय लोंनायनिफ्राय आरिमुरि खालामनानै जोंखौ सुगा खालामबाय बेनि थाखाय आं हामबाय होदों आरो गासैबो मण्डलिखौबो आं हामबाय होदों आरो लोगोसे जोंनि गासै बे गागि आलासि बिथांमोनखौबो आं हामबाय होदों आरो बाख्नायदों जोंखौ जिबायदिहाय आरो खालामबाय आरो जोंखौ इसे खालामबाय आरो बे समावहाय आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि मण्डलिनिफ्राय जानानै सासे फालक जानानै आं बे गोदान जरा फैनायनि सायाव बुंलांनो सानदों मानोना बे जोंनि थाखाय खोब गिदिर सान आरो रंजानायनि सान नंगौ जों एसेबाबो मोनगोन जों सासे जोंनिफ्राय गोदो बेलायाव जानानै फरायनानै जोंनि गेजेरनिफ्राय जों बिदाय लांनो गोनां जादों आरो नंगौ जों लोगो मोनगोनब्लाबो दिनै जों एसेब्लाबो जोंनि गेजेराव फैगोन अब्लाबो जों रंजागोन मानोना बे जोंनि थाखाय गिदिर सान आरो बेबायदिनो बयबो बे हाबाखौ जोङो नेना दंमोन आरो जोंनि इसोरनि अननाय आरो गासैबो बे हाबाया जाफुंबाय बेनिफ्राय आं इसोरखौ हामबाय होगोन दा बे समाव जोंनिनो जा जोंनि आदानि गथ' गिबि गथ' आं बेखौ आं खावलायनो सानदों जाहाथे जोंनि बे मण्डलियावहाय जेरै दंमोन बियो बेबायदिनो बे गामियावबो जाहाथे मोजाङै थानानै बिहाव बिखुनजो आरो गासै न'खरनि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोरजों जाहाथे गोरोबनानै आरो बिदिनो समजों गोरोबनानै जाहाथे थानानै बे संसारखौ जाहाथे जायो आरो बेबायदिनो आं मोनदांनो हादों बिसोरनि गेजेराव गोबां सम बेबायदिनो बिसोरनि गेजेराव मोजां मोनलायनायनि गेजेरजों बे हाबाया जादों निस्सय इसोरनि बादिनो बे हाबाया जादों आरो बे सानैनि गेजेराव जाहाथे बे गोबां अनलायनाया जाहाथे बिसोरनि गेजेराव थायो मानोना बे समा जोंनि गेजेराव गोबां अलखद फैयो बेबायदि हाबा जानायनि गेजेराव गोबां सानैनि गेजेराव हयथ' गोबां समावहाय बेबायदिनो इग' बा बेबायदिनो अहंकारा जोंनि गेजेराव एर'गेन्स होनना बुङो जायखौ जों अहंकारि थाहैनो हागौ जोंनि गेजेराव जों मानसिलाय अब्लाबो जों मा खालामनांगोन जों इसोरजों थांफानांगोन आइ मारिजों थांफानायनि गेजेरजों जों बे अहंकार आरो इग'निफ्राय जों खारनो हागोन आरो जेब्ला जोंहा मानसिया इग' जागोन अहंकार जागोन बे एर'गेन्सआ फैगोन जोंनि गेजेराव अब्ला जोंनि गेजेराव सैताना जोंनि गेजेरावहाय आक्रमण खालामो बेनिखायनो जों बे सैताननिफ्राय गोजानाव थानो थाखाय जों बिमा आइ मारियामजों आरो जोंनि जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राफोरखौ लानानै जों बे मण्डलिजों आरो बे जोंनि बिमा बिफा जाय बिहाव बिखुनजो जागोन आरो बिनि जायफोर सिस्टारफोर आरो जाय बिनानावफोर बेफोरखौ जाहाथे मान होज्लायनानै बे न'खराव आलो गोजोनै जाहाथे संसारखौ जानो हायो जोंनिफ्रायबो जों जों प्रार्थना खालामगोन जाहाथे बे संसारा जाहाथे मोजाङै जायो आरो बेबादिनो बांसिन गेदेर मण्डलिनि जायफोर जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि फालक आरो बेबायदिनो मण्डलिनि सेक्रेटारि